दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै हानजाया समबारखालि हादोरनि राजधानी गोदान दिल्लीनि जनगणना भवनाव रेजिस्टार जेनेरेल एन्ड सेन्सास कमिशन अफ इन्डियानि कमिशनार श्रीयुत मृत्युंजय कुमार नारायणखौ लोगो हमनानै बाथौइज्मनि सोमोन्दै गुवारै सावरायो आरो बे हाबाखौ थाबैनो मावफुंनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोसोखांनाय गथायो। मख'जाथाव बाथ्रानि रेजिस्टार जेनेरेल एन्ड सेन्सास कमिशन अफ इन्डियानि कमिशनार श्रीयुत मृत्युंजय कुमार नारायणखौ लोगो हमनानै सावरायनायजों लोगोसे गोसोखांलाय गथायनाय बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, नेहाथारि फारियै महिम बसुमतारी, गपी स्वर्गियारी आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि प्रदीप बर'मोनहा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं रेजिस्टार जेनेरेल एन्ड सेन्सास कमिशन अफ इन्डियानि कमिशनार श्रीयुत मृत्युंजय कुमार नारायणजों बाथौ गौथुमनि थान्दै हानजाजों सावरायनाया जोबोद मोजां जादों होनना दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा गोजोननाय फोरमायो।